खुंगा स्निथि अल आसाम बबिनाम चेम्पियनशिप 2025 दिनै दतमायाव खुंफुं जाबाय। बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमायाव खुंगा स्निथि अल आसाम बबिनाम चेम्पियनशिप 2025 खौ खुंफुंनाय जाबाय। क'क्राझार जिल्ला आरो दतमा दालाइसा कालारिपायटु कमिटिनि बानजायनायाव बे खुंगा स्निथि अल आसाम बबिनाम चेम्पियनशिप 2025 खौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि दासा इनडोर स्टेडियामाव मेहेरगोनाङै खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव अल आसाम कालारिपायटु एस'सिएशननि गाहाय नेहाथारि पापु कान एसएसए क'क्राझार जिल्लानि डिपिअ जसमानिक ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे क'क्राझार जिल्ला आरो दतमा दालाइसा कालारिपायटु एस'सिएशननि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे बादायलायनायाव रायजोनि गासै 28 जिल्लानि गासै 700निबो गोबांसिन गेलेगिरिफ्रा बाहागो लाफैनो हादों। 7th All Assam Vovinam Championship আমি দাসা স্টেডিয়াম কোকৰাঝাৰত আমি দতমাত অনুষ্ঠিত কৰি আছো। খুব ভাল লাগিছে। আমাৰ 700ৰ ওপৰত ল'ৰা ছোৱালী ইয়াতে পাৰ্টিচিপেট কৰিছে। আমি আজি আমাৰ প্ৰথম দিন আমি খুব সুন্দৰভাৱে আমি পৰিচালনা কৰি আছো। আমাৰ অৰ্গেনাইজ ববিনাম কালাৰিপায়টু যিটো কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট আছে তেওঁলোকে খুব সুন্দৰভাৱে আৰু আমাৰ ইউনিট কোকৰাঝাৰৰ যিখিনি কমিটি আছে তেওঁলোকে খুব ধুনীয়া সুন্দৰভাৱে অৰ্গেনাইজ কৰি আছে। আমি আশা কৰোঁ আমাৰ এই খেল খুব সুন্দৰভাৱে পৰিচালনা হৈ যাব আৰু খুব ভাল এটা আমি ইয়াৰে লোকেল ৰাইজক জনাব পাৰিম যে এই খেলবিধ কিমান সুন্দৰ আৰু কিমান ভাল কিমান বেনিফিট হ'ব ল'ৰা ছোৱালীক কৰিলে এইবোৰ আমি এই খেলৰ মাধ্যমেৰে আমি জনাব পাৰিম। ববিনাম স্কুল গেমছত আছে, এছিয়ান বিচ গেমত আছে আৰু অহা বছৰ যিটো আপোনাৰ 2027ত মেঘালয়ত নেশ্যনেল গেমছ হ'ব গৈ আছে তাতে এজ এ ডেমো ইভেণ্ট ববিনাম হ'ব গৈ আছে। আমি খুব আশাবাদী আৰু আমাৰ ৱৰ্ল্ড বডিও এটা চেষ্টা কৰি আছে যে এছিয়ান গেম যিটো এইবাৰ জাপানত হ'ব তাতে আমাৰ ববিনাম এজ এ স্পৰ্টছ হিচাপে ইনক্লুড হ'ব। 28 ডিষ্ট্ৰিক্ট ইয়াতে পাৰ্টিচিপেট কৰি আছে। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। एचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास, स्पोकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरी फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।